सिङाव लायनै उन्दुगासिनो सफिया जि नायगासिनो फै जागोन नै नै लायफैनो नै गोलैगोन नै बेखौ हमनो हाय लोगोफोर गासिखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नोंथांमोन ओमफ्राय लोगोफोर जों दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना दाबसे जायगा माने उदालगुरियावहा बेरायनो स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ ज'से नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो रुटायाव दङ आरोना ओमफ्राय गारिनि माबा मोनसे खालामगासिनो दं आंना बोराया ओमफ्राय दा जों गारि सिङाव दं आरोना गारि सिङावसो भिडिअखौ लानाय जाबाय आरोना माने स्टार्ट खालामनाय जाबाय माने आङो मामाखौ एसे गाइखेर दौदों नालाय ओमफ्राय दासो भिडिअखौ लानो सम मोन्दों आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो जोंजों थौफादो ना मा होनो भिडिअखौ ज'से नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय जों थांनो नागिरदों दिनै जोंहा मददजा आं ओमफ्राय दिनै जारौबो दङ ओमफ्राय आंना बोराय थांगोन आरोना जों गासै साथाम थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिब्ला जों थांबाय थानोसै दे लोगोफोर ओमफ्राय नै आंना बोरैया माबा मोनसे लायदों जानाय लोंनाय माबा माबि लागोन खोमाहाय दुखानावहा लायदों आरोना ओमफ्राय गासिबो जों रुटानिफ्राय लांखासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनसे न' बाजैनि फिसाजो हाबा हरनाय दं उदालगुरियाव जों बेयावबो हाबलांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्रायसो जोङो बहा थांनाय जायो थांसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना जेसे मोजां मानो होनलांबाय थागोन आरोना फैदो बिदिब्ला लोगोफोर Bibar hwibai. Mama. Mama. Mana gitu? Rah, abot tadi. Dayu जोङो खान्थालगुरि बारबाय लोगोफोर ओमफ्राय आंना बोरैया मेथाइ लायलायबाय दहायना मेथाइ लायाखैमोन लोगोफोर बेलेग बुस्थु लायदोंमोन ओमफ्राय दायो गथ'फोरनो मेथाइ लांनो नागिरदों आंना नेल पलिसआ लोगोफोर नै दख'नाजों जि एखे जाखाबाय लोगोफोर नैबे लफाय दख'ना आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ खननैल' जागोन गाननाया लफाय दख'ना गांसे गानबाय बिनि उनावहा आं गानगोन एबार खनसे फुजायावहा बिबारनि जि दाम लायो 4000 बिबार आरो लफाय एखे लोगोफोर मा नाम बिनिया सफि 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 come सफि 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 नाय बैलाय बैनियासो मोननाय दङ बैनिया सफारिया इबे मोननाय आखायाव लानाया होरो माबोरै नै कालारानो गोसोम सफारि सोमफ्रोम जागोन नै नै लायफैनो नै गोलैगोन नै बेखौ हमनो गना फिसा जादोंदां सफि Oh my god Sophie Sophie that cute kan nih Sophie Sophie Oi थांबाय mama थांबाय doga थांबाय ओमफ्राय नै जोंहा मददसे थानो नागिरा आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे बिस्कुट पेकेटसे ओमफ्राय गेलेग्रा बिदि होनानै बुरखायनानै लाबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय थानो नागिराखै गरमबो मोन्दों खोमा गरम मोन्दोंबाबो फेन होदों लोगोफोर ओमफ्राय सफैखांनानै जि दलरखौनो थाया जाखायसो खालामखादोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै गेलेनाय बिथिं खालामबाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय नै थानोनो नागिरा गेलेनोबो नागिरा बामनानै ओरै बेरायहैबाबो लामाथिं लांबाबो दलद थाया लोगोफोर ओमफ्राय गरमथार मोनदोंदां होननानै सानदों आरोना जोङो ओमफ्राय खोन्थानो हाया मानो हाया रायज्लायनोबो रोङा जा खस्थ' होखायो गथ'आ ओमफ्राय उनावहाय जोङो मा सानखो गरमथार मोनदोंदां होननानै गस्लाखौनो खुलिना होनोसै होननानै ओमफ्राय खुलिनानै होबाय आरोना ओमफ्राय नै बियो जोंहा बाजैनि फिसाजो आरोना उदालगुरियाव हाबा हरदों ओमफ्राय बिसोरावनो फैखादों नालाय जोङो ओमफ्राय गस्लाखौ खुलिना होबाय आरोना लोगोफोर गरम मोनदोंदां होननानै
बिसना सिङाव लायनाय उन्दुगासिनो सफिया जि नायगासिनो फै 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 बिनि जायगाया बिसो दाद थांसै मामा थ' थांसै जोंहा थांसै न' वाव दख'ना जि मोजां लोगोफोर जों फैदोंमोन उदालगुरि खायजामाथि होननाय गामियावहा फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोङो जाखां लोखां न' फारसे थांफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जि मोजां मोनदों आं जायगाखौ लामाखौ ओमफ्राय भिडिअ एसे लालांबाय आरोना लोगोफोर फैसा नांदो ट्रेन फैनायबा नायलांगौमोन ट्रेन फैनायबा जों राखिनासो थानांगौमोन ट्रेन anak senang ya le? Oh kita sampai udah begini dia sambil dia apa kan gendong kan? Di berita kali mai aku sampai nabi ya? Mana itu? Bibar naga mana? Bibar? Bibar ni anda. Bibar ni bakal dia. Semua orang sih orang dia. Mà kan? Lại cái này không? Tôi chỉ cái này không? Ông lấy lại tới đây đã? Đây xuống răng. Itu kuliah bibi kan sudah ngobrol ngabi dia. Kan selesai. Kamu makan nang sana. Ini apa? Tapi anu bisa sana enggak nang. Lagi kenapa? Bibar nama ke sana. Bibar nama ke sana. Maka sana kan lagi lah. Ini oh, mesti mana ni? Kanan ni. Pala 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 pala. Kam satu kan sih? Bisa pas. Masih bisa.
नै लोगोफोर बिबारनि दख'ना जि मोजां मोजांखाहाय नै बे मोनसे गोमो नै मा कालार बुंगोनथाय मिथिला नै बेबो बिबार गोदान लाबोजोबदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे मोनसे पार्पल जि मोजांखा ओमफ्राय आं जलंगा दख'नाबो लादों नै गामसा ओमफ्राय नै बिथिं आयौ बे कालारखौ जि मोजां नुखाबायहाय आङो लोगोफोर ओमफ्राय जोङो रौता सफैबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनो माखासे फिसा बिला बिदिनो गाननाय जोमनाय ब्लाउस दख'ना बेफोरबायदि नांगौ जादोंमोन आरोना बेनि थाखायनो ओमफ्राय रौता नैबे दखानावहा जोंहानि न'निनो जायो आरोना बाजैनि फिसाजोनि दखान ओमफ्राय नैबेयावहा जों हाबफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लाबाय ओमफ्राय नैबे पार्पल कालारनि बिबारनि दख'ना ओरैबायदि मोजांखा लोगोफोर ओमफ्राय आं जा फसायखाबाय लोगोफोर ओमफ्राय आं बायनाय जायासै आरोना लोगोफोर फुजा खाथियावसो बायगोन होननानै दोनबोनाय जाबाय आरोना लोगोफोर फुजा खाथियाव बायगोन ओमफ्राय आं दायो नै अग्रं दख'ना जलंगा होनना बुङो जलंगा दख'ना गामसा ब्लाउस बिदि लाबाय आरोना ओमफ्राय नैबे दख'नाखौ जा फसायखाबाय लोगोफोर ओमफ्राय आं लानाय जायाखै आरोना लोगोफोर जि मोजांखा लोगोफोर सोरबाफोर लानोबा बायनोबा बायनो हागोन ओरैबायदि मोजांखा बिबार ब्रेन्डनि दख'ना नै मबे आयौ मामा ओइ नायलाय नै जोंहा थांसै रौता सफैबाय ना थांसै ना मामा नै पेप नायलाय गारिया थांबाय थांसै जोङो दायो ना मामा मोनाबाय ना जिस नुबाय थांसै ना मामा इलाय नै थांसै बाय बाय आब'मोन थेजाराव उन्दुलांबाय थांनो नायलाय बाहेरायावसो ओंखारनो नागिरबाय थाबाय